मा सानखोलै हांग्रिमोनदि मा साननो आरोहाय लाजिनो ओंखारदों माखौ लाजिनो ओंखारनांगौब्रा नोंलाय बिफा गोदान मोनगोनावलाय सन्थला नोंहानो बिफा सासे नांबावगौबा बिफा सासे लाबावबानो जाबाय आरो बिफा मोनगोन होननानै बुंबावो आंखौ आं आरो माथो बुंबावनोब्रा मालाय गोसथोलायनायफोरखौलाय ना मा बुङो रायजोफोर आंनिबाथ' जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखा होननांगौ बेनिफ्राय नोंसानि आइया आंनि बिहावजोखौ लाथारमारोबालाय माथो खालामबावनो हांग्रिमोनदि माथो खालामबावनो आरो लासिंसिंलाय मालाय गोसथोलायनायफोरखौ बादाबो होनो हायाना जोङो मालाय थुरुलाब खालामनायफोरखौ आंसो मिन्थिदों थुरुलाबखौ मोनैनि बेसे खस्थ' मोनगासिनो हा नोंहालाय थुरुलाबालाय सोरमोन नाङालै सोंथ'ना दा टाइमा गाज्रिथार दे बिदिबालाय बारा दुखु खालामबाय थानांला गाबोन खबर लानोसै आच्छा फुजाथिलियाव सोमसे बहा थाबोखोलाय सोमसे बहा थाबोखोथाय हिनजावानो थाबोलायो नोंना औब्रा साला बहा थाबोखोब्रा बेलाय ओमफ्राय अमा राजायालाय दंहैयो आरो बेलाय सोरबा सिख्लाफोरजों लाइन मारिना आरो फुजाथिलियाव नायगिरहैफिननि आङो थाथ'लै नोङो थाथ' अमा राजा बहा थानोब्ला सिख्लाफोरखौसो बुथुमहैगासिनो दङ बियो आइला माथो अखाबो हाबायलै दाददारिगा अखायाबो दासो हानो मोननांगौ जाबायना अमा राजा आं थाबायनोसै नामा धोद साला जाम्बिखिलां थाबायनोनो आइथिं जाला थाबायनो होनबावो दे दुमफावमोननि लामायावनो दसे थाथ'नोसै जागोन दे ओइ मोजांलै गोलैगारगोन आइया बे अखायाबो मा मोनखांखोब्रा दासो बारा गिनाङा दे अमा राजा एसेल'सो थाइफ्रिदों नों लोमजाबा मा जानांगौ दे बादुयैफोरखौ आफाखौ मोजाङै लायनो हाबानो जाबाय शाला बे थफिरामाबो मानोलाय फेसबुकआव पस्ट होनानै हमजाहोलाबायखो बिबि अफिसावसो होनलां जेबो आरो बे अखायाबो मा बोरखांखो र' थाथ' दा सोमस्रि बहा थांनो अमा राजा आं गियो आरो हरबो जाबायना सैमाबो सोंसोदों थाथ' दे जेबो नङा आं इउ गैया इउ आया अमा राजा आंहा गाबनो ओंखारदोंहाय थै गाबां आङो आफानिल' खोथा साननांगौ अमा राजानि खोथाखौलाय मा सानगासिनो आंलाय टांटारा थास' बिलाइखौनो लाना फैबाय आं शाला बे अखा दामब्रिया हानानै सिगिनो नागिरो नैबे अमा राजाखौ अमा राजा थास' बिलाइयालाय सोर सासेनो थेनो दे नोंनो थोबानो जाबायब्रा नोंनो आंनोलाय मानो नांगौ आं स्ट्रं नोंसो दैब्रु ओमफ्रायलाय न'फोरावलाय खबर होदोंना होआखै आंजों दंफायो होनना आं रावनोबो खोन्थाबोआसै आरो सन्थलायाबो बहाबा गोमाबाय फुजाथिलियावनो आच्छा थाइमानि लारु आंथ' हौवा मानसि दाय मोनबाबो जेबो नङा दिनै दाय मोनगोन गाबोननो गोमोरफिनगोन हिनजाव मानसिफोरासो मोनसे दाय थाबाथाय एकदमबारे जिन्दगि भर थैजासिम बे दागोआ खारनो नागिरा दा नों आंजों दंफायो होननानै मिन्थिब्ला नोंखौ आंजों दंफायो होननानै मिन्थिब्ला नोंसानि बिहाव बिखुनजो आरे सन्थलाया मा साननांगौ दे मा सानगोन जेबो मिन्थिया जायखिजाया आफाखौ मोजाङै मोजां बिबि अफिसनिफ्राय लाबोनो हाबानो जाबाय लोखिसारा हिनजाव मोननो रोङि थ'फिरामनिफ्रायनो जाजोब्बायलै हिनजाव गैयैखायनो गार्लफ्रेन्ड मोननो रोङिखायनो खर'आनो खामानि होला बेना मा मावगोन मा थागोन जाबाय थायो बेना अमा राजा नोंलाय हांग्रिमोनदिनो खोन्थाना खोन्थायाखै आंजों दंफायो होनना सिगां नों मोदैखौ हुगारग्रोना लालाय र' रारा ओंखारबाय थागोन मोदैयानो दाय मोदैया हुगारग्रो मोदैया हुगारग्रो जागोन दे खोन्थादो खोन्थानायलाय खोन्थायाखैमोनलै आं बिखुनजोखौनो नागिर फैबाय थादोंमोन बिखुनजोनि उन दसे मेगनखौ फिदिंनाय लोगो लोगो बिखुनजोआबो गोमाबाय मा बिदिब्ला नोंबो न'आव खोन्थायाखै हांग्रिमोनदिनो हांग्रिमोनदिनो खोन्थालायबाबो जायोलै दाथ' ज्वालामुखि अर जोंनाय बायदि जोंब्रेनासो दङ बियो बिमानि खोथाखौ खोनानानै मा बुंबावनोब्रा बोराय बुरै सानैसोखौबो दासो गोसथोलायनो रोंफुथारदों माथो होनबावनो बे बिखुनजो थङालि आं दाउट जाखाबाय थाखायोमोनलै बेखौ सोरजोंबा गोसथोलायदों होननानै नों साफाजों गोसथोलायदों होनना मिथिथारामोन ना नों साफाजों गोसथोलायदों होनना मिथिनायब्ला सिगांनिफ्रायनो एकदमबारे बादा होखाथारगौमोन आङो बिसोरनि मोजां मोननायाव सुजाना गसंथेथारगौमोन आं आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय नोंनोलाय बिमा नांगौना नाङा है अमा राजा मामा सोंबाय थायो आफाखौ मोजाङै बुला अफिसनिफ्राय लाबोफिननो हाबानो जाबाय आं दङलै आं थानायावलाय माखौ गिनांगौ जाखो माथो अमा राजा सोमसि मोनसोलाय दालाय बिसि सानैखौ ज' नुनानै रागा जोंनांगौ जाखो ना मोजांसो मोननांगौ जाखोब्रा सन्थला खाल जिलासो माथो
सोरखौबासो नेना दंमोन नामा नोंलाय? ओमफ्राय मा मोनदों नोंलाय सोमस्रिजोंलाय बेवहायलाय? मा मोनदों होननासो बुंदों नों हाय सोमस्रि नोंलाय थास' बिलाइ लाथ'लाय आच्छा बारु थाइबानि लारु सोमस्रिखौ गारनानै बहा खारामोन नों बहा थांदोंमोन आरो नों बबेनिफ्राय फैखो नों दा हा? गैलालै दानाबा हांग्रि मन्दिखौ दोनहैदों होनबा आंखौसो जावख्लाबलायगोनलै बे बारा सोंलु खालामनाङालै बे हरफोराव। ओइ सोमस्रि थौदो न'आव। मा होनदों नों न'आव थांनो? मानो न'आव थांनो आं? न'आव थाङाबालाय बहाथो थांनो नागिरखो नोंलाय? साला सन्थला खाफाल जिला दाबो मिथिबावा नामा नों हा? आंनि बिखुनजोजों नोंनि बिहावजों मालाय दोनखारलायनायाव बिबि अफिसनि सेंग्राफोरजों बुलु बुला अफिसनि सेंग्राफोरजों हमजानानै बुलु बुला अफिसावसो दङनो दा मिथिबाय? नुदों नोंनि बिहावनि आखलखौ आंनि बिखुनजो सिल्लांगियाबोथ' खम नङा बिबि अफिसाव दा बेखौनो खबर लानो थांनो नागिरदों जों थाव नोंबो है थौदो। बिबि अफिस थौदोहाय माबार आफामोनाबा मा अबस्थायाव दङथाय अमा राजा थौदोहाय मा थौ दाबा हांग्रि मन्दियाबा मिथिदोंना मिथियाखै मिथिबा खम दुखु जागोनलै बेबो। दाथ' सोमस्रियाथ' मालायनिसो हिनजाव जाहैबाय बामनोबोथ' हानाय नंला आं। है सन्थला मा सानबाय थादों सोमस्रिया बा थाबायनो हायाखै बियो। मा होनखो? है साला सुवाद सोमस्रिया बा सोमस्रिनि आथिङा गाज्रि जाबाय सोमस्रिखौ बा होनदों आं सोमस्रिखौ बा। साला सुवाद एफा गोसा बुंनांगौ जाबायना। बा सोमस्रिया बेसरा थाबायनो हायाखै। होमबा बिराद दुखु मोनथारबाय नामालै हा सोमस्रि? है साला दासो खबर लाबाय दाथालै माबार बानो बाबा मानसिया। थै साला कें जाबाय थानाङायाव फैदो बाजानोबा। आइला मा बाजानोबा होननानै सोंखोब्रा डाइरेक्ट बानो हाया नामा हो? मानसिया अबस्था गैला डाइरेक्ट बा होनदोंना बा। नाहाय आं बाजाया माबालै अमा राजा आं गथ' उन्दैफोरखौनो बाफेराखै बामफेराखै बेनिखायनो गेदेर मानसिखौ माबोरै बामनो लाजिनाय मोनदोंलां। साला बानो बाबा नोंनि लाजिनाया देरसिन जायाखै बेयाव खैफोदनि समाव। नाहाय मा आं बाजाया आं लासैनो थाबायगोन। साला दुमफावलानि गेटआबो फांजोबनाय दा सिखारबावगोन जानो बियो हो? दा मोनगोन बे दुमफावखौ। हर जाबाय मालाय उन्दुबाय दे जेबो नङा दे सोमस्रि बानोसै आं दे जिंगासि नाङा जेने तेने बिबि अफिससिम मोनहैबानो जाबाय। बिखा सादोंलै माथो बिखा सादों। जाय सिख्लाखौ आमथा मोजां मोनोमोन आं खान्थाल आथाफोर बायदि जाय सिख्लाया बेलेग सेंग्राजों रायलायबानो दाय जायोमोन आं दिनै बे सिख्लानि हौवायानो फिसायानो आंनि मेगननि नोजोराव बेखौ बामनानै लांबाय। बिनि अलखद समाव बिनि आथिं गाज्रि जानाय समाव बेखौ थिखांनानै लानानै थांबाय नाथाय आं जेबो खालामनो हायासै। बेनिख्रुइ दुखुनांथाव सावगारि आरो मा थाबावगौ? आयदै मासे बिखा साखो आयदै गोसोखाङा मोजां मोनला दुखु जाला होननानै सानबाबो दुखुआनो हारसिं बिखा सिङाव थ्रोब हाबफैलै। दिनै नोंनि अलखद समाव निदान समाव आं नोंखौ मेगनजों दा नुनानैबो जोथोन लानो मोनलालै सोमस्रि। आयु माथो अमा राजासो? ओइ अमा राजा थोद साला सैमा बांग्रिफोर बायदि आंखौ बादाव होफैदों खावब्लाब्ला नुजानानै। सिखाव खावनो नागिरदोंमोन नालाय नोंहा बेनिखायनो सैमाजों सोंजानो गिदोंमोन आरोना। थोद साला दाउस्रि देलाय। हा अमा राजा जोंनि लांगोनायावलाय माथो मोनबाय थादों नोंलाय? माथो मोननो आरो बुलु बुला अफिसाव थांनो नागिरदोंमोन बेयाव दसे नोंसोरनि लामायाव दसे हासुनो होननानै गसंथ'दोंमोन आरोलै। फाफिया जोंहानि लांगोनाखौल' मोननो हासुनो बिबि अफिसाव थांनांगौनो माथो नाजिब दा लिंहरदों ओमफ्राय नै जोंबो थांनो नागिरबाय थौदो। माथो बिसोरलाय गाबोनसो फैगोन। बिसोर फैगौ बिबि अफिससिम थांगौ माथो सोरांखासिगोन टाइमालाय माथो हरनि 3टा 4टा जाबायानो माथो सानानो गोरलै ओंखारबावसिगोन थौदो माबार। थौ बिदिबालाय। नाजिबदां औ मा जाखो? दाथ' जेबो जायाखै उनफोरावसो माबा मोनसे जायोबालाय। उनफोरावलाय मा जानांगौ जाखो? सोमस्रिनि बिफा बायदि जायोबालाय। थोद आंलाय मानो सोमस्रिनि बिफा बायदि जानांगौ आरो सोमस्रिनि बिफायालाय माबायदि? बा सिनायलाया होनबावलायो दुस्थ'जोंलाय दुस्थ' लोगो जाखासिगोनथ' आरो। होद मा दुस्थ' जालाबायखो जोंलाय? दालाय सोमस्रिनि बिफाया बोराय जानानै फिसाफोर थानानै एफा फिसा गिदिर थानानै न'खाय हिनजाव गोसोथोलायबावो आरो ओमफ्राय हमजाबायबो दा।
नोंबो इदि जाबालाय उनाव बिदि जाबालाय नोंबो बोरायनानै सिख्लाफोर गोसोथोनानै हिनजावफोर गोसोथोनानै बेफोरबायदि बुजालाबायबा हमजालाबायबा हो मा सानोलै नोङो थोदो बिबि अफिसाव थोदो माबार दालाय नाजिबदां बुंलाय नोंबो देनां बिदि जागोन नामा जायालै जाया थोदो ओरैनोबा दानि जुगाव खायसे हौवाफोरा जि हिनजाव गोसोथो खोमायो हिनजाव थाखानानैबो जि लाइन मारि खोमायो बेनिखायनो गियो आरोहाय नोंबो बिदि जाबालाय सानो आरो दा बेखौनो मानसिफोरा आंखौसो दाय जागोन हाफा मा इसे गाज्रि होननानै हाफा जेब्लाबो नंगौ खोथाखौसो बुङो ओमफ्राय गाज्रि मोनजासिगोन आरो दे थोदो बाल गिनाय मोनबायसो आङो बेखौबो नाजिबदांखौबो है गोसोथोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा लालाय सोरबा गारलाय बेफोरलाय गासिबो नाटकसै आंखौसो दाय होदों साला लाब्रा टिमा आंखौसो रागा जोंदों साला बोराय बुरि गोसोथोलायना खारलायदों दोनखारलायदों बेफोराव फेसबुकआव होबाय आंहासो दाय जाबाय होबायानो थागोन आं होबाय थागोन भाइराल भिडिअ जानायफोरखौ होबायानो थागोन सोरबा दोनखारलांनाय सोरबा खारनाय सोरबा खारस'नाय गासैखौबो होगोन आं गासैखौबो होजोबगोन आं गासैनोबो पाब्लिकआव दिहुनजोबनो होगोन आं गासैबो गाज्रि बुस्थुफोरखौनो मानसिफोरनो देखायजोबगोन आं जाहाथे रावबो दा सोलोंथों होननानै आंखौ गाज्रिमोन मोजांमोन जेबो मिन्थियालै आं जेबो मिन्थिया आङो सोरबा गोसोथोलायदों सोरबा एकदमबारे जाथारि रिलेसनशिप थादों बेफोरखौबो बुफ्रुजोबनानै होगोन आं आयेननि बेरेखा खामानि मावनायफोरखौनो आङो मोजां मोननायाथ' आयेननि बेरेखा नङा सिंगोल मानसि मालायनि संसार जानायखौ अर लगायना होनांगौ साला आंबो रावबो हिनजावजों गोसोथो जायाखै रावखौबो मोजां मोनाखै दा पाब्लिकफोरा आंखौ रागा जोंबा दाय जानाय नङाना आंनि गोसोनि रागाखौसो आंबो दिहुनदोंब्रा ओरैनो बखायाखै आं हांग्रिमेननि बिमाजों सोमस्रि बिफाजों गोसोथोलायदोंना मोजां मोनलायदोंना बोराय बुरि गोसोथोलायदों बेथा बेथिफोर आंबो बुलु बुला अफिसाव थांनानै एसे दामख'ना फैनि सिबिनां रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ एसे गुसुं जाबाय लोगोसे गोबाव जाबाय बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगो नोंथांमोन 5 आरो 6 नभेम्बरनिफ्राय नोंथांमोना बेक टु बेक भिडिअ नुबाय थासिगोन नैबे थफराम गेल्लानि एकदम उतपातखौ नुबाय थासिगोन नोंथांमोना दै स' बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव जेसेबां हायो थाबैनो खावब्ला खावब्लि नुजाफैनो नाजानोसै बाय